पांडानी तुफान एबा सभापति श्री कमला बागान हामसाइनि प्रेसिडेंट बरबो हायना हायां खाने हामजाकमा ते खुलुमung याफारो ते याबोनि यागुलो हाय मानजाक फायनाय सारा त्रिपुरानि एंगै श्री सुब्राय स्वालुं सोसाइटिनि हाय मानजाक फायनाय श्री ताखु अक्रा श्री सार संनोबो आं हायना हाय कोटि कोटि आसार आसार खुलुमबो ते जत फाय मानजाक फायनाय श्री सारा त्रिपुरानि सुब्राय स्वालुं सोसाइटिनि जे आदं रंनो बरंनोबो आं हायना हाय आनि खाफांनि हामजाकमा ते खुलुमung याफारो ते श्री पांडाव फाय मानजाक फायनाय गुबै गोथारनि पांडाव फाय मानजाक फायनाय गुरुनि साग्रिते साग्रि जुग सावनो बरंनोबो हायना हाय आं उरतंखौनो खुलुमबो ते याबोनि यागुलो फाय मानजाक फायनाय ताखुते बंसनो बरंनोबो खुलुमबो তিনি जों प्रति बছর 2000 नि जे गुरुदेव बाणी मानमान हयते जों जे चिनी कमला बागान हामसाय गुरु पूजा खायमालिया जों 2018 नि हयते चिनी जों चेसा खायमां गुरुदेव न जों सरिमां जों 2018 नि हयते जों फार्स्ट गुरु पूजा चेंखा ताकलाय बेखाय जों 2 बছর चेंगानि चेंगै दंगो जोनो सामानि बिसिंतै जोनो गुरुदेव साजाक दंगो नरंनि आमसाय गुरु पूजा खायकेनो नरंनि आमसाय तेगिसा काहामंनै जों सेमानि सिलाय ताकलाय चिनिमो तेबो माने काहाम हाय जों जत ताकते बहु सं न जों तेबो जों रतिगिसा बरक फुनुगै मानखा आबनो जों नेक्स्ट तेबो काहाम खाय थांमानानि बागै जतने सबासु नि बिसिंतैनो जों थानानि बागै ताकते बहु खाबिलाय जतन थांमानानि बागै आं सुरिमो ते जतन काहाम फोरोंथाय दिनै ओ पांडाव फाय मानजाक फायनाय जतन काहाम फोरोंथाय पांडानो नायाखै न थाङै काहाम फोरोंथाय थां सहायनायनि बागै आं आबो गुरुदेवनि थाखाय सुरिमो ते जे पांडाव फाय मानजाक फायनाय पुइलानि हयते पायथाक जातै पांडानो नाय तंनायनि बागै आं आबो ऑडियन्स आं कयो नरकेबो जाहाथे हर दिबर बा तेसारता बिसिंगो हिनै केबो नगद थांबाय आथिकै जतन गुरुदेवनि सामं तिनि गुरुदेवनो लाम संना बागै जतन फायबिकाबा जों लाम सबै हपंगाय आसांनो जों तंलायनाय हपंगाय आसांनो जों लाम सबायनाय आं कै बिसिबक सालिया जतननो हायनो हाय तेसा खुलुमका ते तमु आनि कक सामानि जदि चाया हाखै न जतन नाकार जदि आं कक पाइना सिगां तेसा हायनो हाय आनि बुमफा ते गुबै गोथार मुकुरफा ते मुकुरफा मानव आं खुलुमबै ते जत अरफाय मानजाक फायनायनो खुलुमबै आं आनि कक थायाथिनि सामानि उरनो पाइखा जय सुब्राय जतननो खुलुमबाय था हामबाय मुसांजानिने गरां हानि साकाओ मुसांजानिने गरां तिलाला नखनि तोला पुरी तिलाला नखनि तोला Shaka
सुरे आई शोभन सुरे नाय ऋषि दे हमारे लेने दूंगा चुबुराई तेलो चुबुराई तेलो चुबुराई तेलो Shakawo, Mocang Jangmini Gora. Sancar kotor manin sesinam, nai tong nai baya tong tong baya. Kono suri ay, kono suri nai, isi di hamari nune. Kono suri ay, kono suri nai, isi di hamari nune. Chuburai tilo chan, chuburai tilo chan. Shakawo, Mocang Jangmini Gora.